सासे फुटबल प्लेयार जानांगौबा बेहा बहुत अनुप्रेरणा थानांगोन सोलोंनो हेफाजाब थानांगोन। Hi guys, welcome back to JNB Vlog. नोंथांमोनखौ JNB Vlogनि जानानै गासैखौबो अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आरो JNB Vlogनि जानानै बयखौबो बरायनानै लाबाय। जों दिनै बिरुफा रंजालु क्लाबाव दङ। जों नै 3 मास भलिबल कचिं सेन्टार होदों दिनैनिफ्राय 3 मास जागोन कच लाबोनानै होदों। दा बेयाव नोंथांमोननो गासैखौबो देखायलांबाय थागोन। 3 मासाव मा फोरोंनो हाखो बेखौ देखायगोन उनाव। दा नोंथांमोननो बेखिनिखौनो देखायलांसै माखासे आलासिफोरा बेखेवनानै होलांजोबबाय नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंनि मोनसे समनि लांगिन हालामनि मुंदांखा गेलेगिरि प्रहलाद खाग्लारि आदायाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों। बिथाङा सासे रिटायार्ड डिजिपि आसाम। बिथाङानो जाहैबाय LTSA नि आफादगिरि मुस्रि रत्नाकर स्वर्गियारि सार। बेनि उनाव आं खावलायगोन मुस्रि टंकेश्वर खाग्लारि जेनेरेल सेक्रेटारि LTSA बिथांखौ बे समाव आं खावलायदों गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों। बेनि उनाव आं खावलायबावगोन मुस्रि धनजय खाग्लारि फुटबल सेक्सन सेक्रेटारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायदों। आरो बेनि उनाव खावलायगोन आं मोनसे समनि मुंदांखा गेलेगिरि प्रहलाद खाग्लारि आदा सिनियर प्लेयार लोगोसे रिटायार्ड DGP आसाम पुलिस बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं बे समाव खावलायहरदों। गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायहरदों। मुस्रि दिजेन बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायहरदों बे समाव। लोगोसे बिरुपारा गामिनि गाहाय नेहाथारि मुस्रि बारेन्द्र नार्जारि श्रीमन्त बर' बिथाङा गलाघाट जिल्लानि सरुपथारनि जयापथार गामिनि कचार केम्पखौ बेखेवनानै होनो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय। रंजालु क्लाबनि तत्वावधानाव 3 मासनि भलिबल कचिं केम्प फाथिनो नाजादों। बेखौ आं दिनैनिफ्राय अपेन जाबाय होननानै आं डिक्लेयार खालामबाय आरो दिनै जों मोजाङै थाङो कचिं मानिरां बिरुपारा गामिनि रायजो राजा नोंथांमोन लोगोसे लिंहरजानाय आलासि नोंथांमोन जोंनि लांगिन तिनालि क्रिया फन्थानि मानिनां सोद्रोमा नोंथांमोन दिनै लांगिन तिनालि स्पर्ट्स एसोसिएशननि आन्दाराव बिरुपारा रंजालु क्लाबा दिनै जिथु पदक्षेप लादों खोब बाख्नायथाव बियो दिनै खोब मोजां मोनदों जों क्रिया फन्थानिफ्राय। मानोना जों बे केम्पफोरखौ जों आगोलनिफ्राय जों सिन्था खालामबोदोंमोन जे बिथां बिरुपारा रंजालु क्लाबनि प्रेसिडेन्टआ जिथु पदक्षेप लादों बिथाङा
मोजांनो जोंनो एसे रायलायनायनि जोंनो रायलायनानै एसे बेबायदिखौ मावबाय खोब मोजां मोनो जों जे जिखिनि हक जों बेखौनो आसा खालामदोंमोन जे प्रत्येक क्लाबाबो जोंनि LTSनि आन्दाराव जिदि क्लाब दङ जोंहा प्राय 36 दङ बे क्लाब माखासेया गावबा गाव एरियायाव मोननै मोनथाम क्लाब नांनानै जेन बेबायदिनो भलिबल हक फुटबल हक एथलेटिक्स हक बेबायदि जेन कचिं सेन्टार बायदि खालामोबा जोंखौ मोजां मोनगोन आरो जों बेबायदिनो जों बुंबाय थादोंमोन प्राय एरियाफोराव जेनेबा मानिपुर जों आमगुरि दिगुलि माजगाव थिग बेबायदिनो जों गासै आफादनि जोंनि क्लाबफोरनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरखौ जों बेबायदिबो मोनसे रायलायहांदोंमोन हायोबा फाथि कारण आजिखालि स्पर्ट्सआ ओरैबायदि जादों अकल मोनसे जायगायावल' दारिनानै थायाखै बियो गथिखे सारा माने गामिफोरावबो क्लाबफोरावबो गासिबो माने सारि जागाजोबखानो दं आरो बे आं आसा खालामो बे कचिं केम्पआ बोसोरारि 3 मास होदों बे 3 मासनि गेजेराव हयथ' जोबगोन बेनि उनावबो जेन बे केम्पआ सोलिबाय थायो आं बेखौनो आसा खालामदों बे बिरपारा गामिनि जिखिनि आगोलनि गेलेग्रा बिथांमोन हयथ' दा बैसो जाबाय दा बोरायबाय हयथ' बे क्लाबा 1974 स्टार्ट जादोंमोन नामा 1974 आरो मामानि एरिनिफ्राय रेजिस्ट्रेसन एक्टनि 1988-89 बिथांमोना रेजिस्ट्रेसन खालामदों बे बिरपारा गामियाव बे समनिफ्रायनो 1974निफ्रायनो बिथांमोनाबो लिगआव लांहिन्दी नाइट स्पर्ट्स एसोसिएशन जुदि लिग जायोमोन बे लिगआव स्टार्ट खालामदों आरम्भ खालामदों दा बिथांमोना ओरैबायदि टीममोन आं नुनायाव जेने तेनेबाबो माने 11 जन बानायनानै गेलेदों आरोखि खिन्थु खै गल जादों 10 गल 11 गल जायोमोन आरो तथापि बिथांमोना सोलिगासिनो दं जोबाखै बे रंजालु क्लाबा मानि थाखाय जोबाखै बे एकमात्र बे गामिनि एकतानि कारणे बे क्लाबा थांना दङ आरो नैबे पजिसनाव सफैदों थिग बेबायदिनो बेलेग क्लाबाबो जुदि बेबायदि हेफाजारि होनानै हाखायाल' प्लेन किसुमान लानानै जुदि खामानिखौ मावोबा जों खोब मोजां मोनगौमोन आरो आं आसा खालामो दिनै बे रंजालु क्लाबा जिथु पदक्षेप लादों बे भबिष्यते जों खाथि खाथिनि गथ'फोराबो जों बेहाय फैनानै बे भलिबल कचिंआव कर्स लानानै जेन मोजां प्लेयार सासे जानो हायो आं बेखौनो आसा खालामो भबिष्यताव बे गेमनिफ्राय जों मोजां मोजां भलिबल प्लेयार ओंखारो आं बेखौनो आसा खालामनानै आंनि संबो बुंनायखौ आं बेहायनो गोजोनदों गिबियैनो बयखौबो आं खुलुमहरबाय लांहिन स्पर्ट्स एसोसिएशननि बिथांमोन प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि फैदों आरो लोगोसेनो जों लिंहरजानाय आलासि महरै नुजाफैनाय आलासिफोर आं बुंथिनायाथ' बारा माबा गैया मा होनदों बुंनाय अभ्यास गैया जोंनि फौजआवथ' आरो बुंथिनाय बा गैया जों खामानियासो बारा जा हक बर'आबो मोजां जाया माग्राबो माने खेलिमेलि जायो बुंनाया जा बुङो जेथिया बुंनोसै आं प्रथमावनो 1977आव फौजआव माबा खालामदों आरो जइन लादों 77आव बेनिफ्राय दा जाहा आदाया बुंलांदों बिथांनि मोननि मामावनो जों गेलेनो फोरोंदों बिथांनि तरुन दादि जायो आंनि आरो बिथाङा आदा जायो बिसोरनि तत्ताबधानाव बिसोरनि खेलखौ नुनानै जों फल' खालामदों आरो बिथांमोनानो फोरोंदोंमोन गरायमारि फिल्डआव बे समाव फिल्डनि अबस्था गैया बे बुट सुट माने थांनांलाय खारबा बेबायदिमोन आरो दा बे पर्जायनिफ्राय फैनानै दिनै रिटायार जाना फैनानै बे फिल्डखौ नुनानै आं गोसोआ बिराद जोबोद मोजां मोनबाय खेल फुटबल जा मेरुदण्ड जायखौ बे फरायनाया लोगो जोंनि मोनसे मेरुदण्ड खेला नृत्य गित बयबो जोंनि लोगोसेनो थानाय बुस्थु बे जों कम्पेयार जोंनि गेलेनायजों फरायनायजों बायदि बायदि आरो मोसानायजों बेबायदि थ' सासे फुटबल प्लेयार जानांगौबा बेहा बहुद
अनुप्रेरणायाव थानांगोन सोलोंनो हेफाजाब थानांगोन सोलोंनांगोन नों जा रोङो जा फोरोंदों बेखौ गोसो होनानै मोजाङैनो कर्सफोरनिफ्राय गामिनि जा फोरोंनायखौ मोजाङैनो जों सोलोंनांगोन बेबायदिनो जुदि बयबो जों माबानो हायोबा जों सानसे मोजां प्लेयार जानो निस्सय हागोन आरो बेबायदिनो जोंबो गोसो होना गेलेदों दाखालि आदा बुंबाय जे बेहाय लांगिं स्पर्ट्स एस'सियेसना 26 जानुवारि खेल पार्टी प्रत्येक बोसोर बै खेलावनो जों सिलेक्सन जादोंमोन आरो बैनिफ्राय नों थांनानै फौजाव भर्ति जादों प्रथमाव आरो जों बेसिक ट्रेनिं बहुद खस्थ' गामिथ' आरो बेबायदिनो गेलेना थायो आरामाव थायोमोन नालाय बेयोथ' आरो बहुत खस्थ' बेबायदिनो बेसिक ट्रेनिं बेगाव थांबाय बेयावथ' जोंनो अल आसामनि जेमान स्पर्ट्स फुटबल भलिबल काबादि क्रिकेट काबादि जिमनास्टिक मोनबा टीम थायो जोङो आसाम पुलिसाव आरो सेन्ट्रेल टीमाव बेहाय आं बेसिक ट्रेनिं बिथांमोना आंखौ मोजां नुनानै सिलेक्सन खालामबाय आरो बेनिफ्राय आं प्रथम भलिबलावसो सिलेक्ट जादों भलिबलाव मात्र 2 माससो जादों आरो प्रेक्टिस खालामदों आरो गोदानखौ बिसोरथ' आरो नेसनेल प्लेयार जोब नालाय जोंखौ माने बारा पात्ता होआ आरो बे गोदान गथ' मा बोलोदों बेयालाय बेनिफ्राय प्रेक्टिसाव बे मेन प्लेयार बिराद मोजां फिजिकेल आरो बेहा नेसनेल गेलेनाय बे आखाइ मोनसे दिन ब्लक होदों आरो ओरै गिदिर फैबाय बे आखाइया बेलथायना थाबाय बिहा बे बाप मा बुस्थुलाय बिलाय खालि फैयै आइसै मान जरासै इथु बोले देना बे दुटा देना फालि लुइ जाम बोले बेबायदि आरो चेलेन्ज मोजां प्लेयार बियो एक इन्साल बानायनानै एरै आखाइ मोनसेल' ब्लक होदों आरो बे जर बुरा गाखोनायानो गलांबाय बिहा बा इथु कि बुस्थु आइसै गां गोदानमोन आरो बिसोर डिसिप्लिननि पाससो जादों नालाय दा बेबायदिनो गेले गेले सन्तोष ट्रफि अल इन्डिया नेसनेल गेम सन्तोष ट्रफि जादों माबायाव 82 गुवाहाटीयाव जादों आरो BSF पान्जाब बिहार बिसोर बयबो फैजोबदों आं सिलेक्सन जादों बल लानानैसै जोंहा 24 जन प्लेयार दंमोन भलिबलाव मोनथाम मोनब्रै टीम थायो आरो खिन्थु बिसोरखौ लाङाखै आंखौ बल लानो आंखौ सिलेक्सन खालामदों बलाबो 11टा 12टा बेखौ कन्ट्रल खालामनो देनाय नङा आं बेखौ बानग्रासो थांदों गिदों आरो गोदान हिसाबै आंखौ लांदों आं बहुत खुसि आरो बेबायदि नेसनेल गेमाव आं थांनो मोन्दों आरो मा नांबावगौ दा बेबायदिनो बल लायै लायै बेबायदि फोरोंदों बेबायदिनो आगोलनिफ्राय जों भलिबलावसो सिलेक्सन जादों नालाय उनाव फैनाय प्रम'सनाव रिलिज जाबाय बेनिफ्राय आरो फुटबलाव आसाम पुलिस टीम ADPBM फाइनाल माबायाव गेलेदों डिफुआव 1983 2 गल आसाम पुलिसा जोंजों जेनना दङ आं बांसिन गलखौनो होनो हाया बिथिं बारो बा इटुटु करबा দেখা লাগিছিলে করছে স্যার इटुटु আমার ভলিবলত আছে হ্যাঁ নাগা দংমोन आरो दिमापुरनि बिथाङा बुंबाय इटुटु দেখা লাগিছে তো আমার इटु भलिबলত আছে তো আমার अह হয় নেকি ইন্টারভিউ जाबाय आरो बेनिफ्राय लिंहरबाय इफाले आइबि তুমি ক'ত আছিলে স্যার মই তো ভলিবলতে আছো কোচিং কেম্পতে আপোনাৰ ট্ৰেন্সফাৰ কাৰণে আহিছো ৰিলিজ ল'বলৈ হেডকোৱাৰ্টাৰ আচ্ছা তই এতিয়াতো ভলিবলত যাব ফুটবলত যাব লাগিব তোমাকতো আমি ভলিবলত থাকিব নিদিব बेनिफ्राय थांनानै मेसेज खालामबाय DIG मेसेज खालामनाय लोगो लोगो फुटबलाव लांबाय फुटबल 81 ओरैबायदि गेलेबाय आसाम पुलिस जानानै 81 चेम्पियन बड'लेण्ड ट्रफि मोनसे गल जायाखै रेकर्ड लोगो लोगो प्रम'सन होबाय जोंखौ बेबायदि गेले गेले नेसनेल इन्टारनेसनेल इन्डिया सब माबा गेलेबाय इन्डिया 11 थाइलेण्डजों 7 स्टेट बेबायदि गेले गेले दिनै बेबायदि गतिके प्लेयार सासे जानांगौब्ला हादना नांगोन फोरोंनो सेस्ता जानांगोन बे गेलेनायनि जेरावनो जों प्रम'सन मोनबोदों जोंहा दा बारा क्वालिफिकेसन गैखाया गामिनि नालाय बे समाव फरायनोबो बारा मा गैया गतिके बेबायदिनो फैनानै थाङै आं DSP रिटायार्ड 18 फैदों आं रिटायार DSP डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस माने डिपुटि जेनेबा जोंखौ माने एरिया थायो बेबायदियाव जोंखौ परिचालना खालामनांगौ आरो जोङो बेबायदि फैनानै दा बर्थमान रिटायार
दा बेबायदिनो दङ इन्टारेस्टआव दङ आसा खालामदों बेबायदिनो जोंनि गामि लांहिनिफ्राय मोजाङैनो मोजां गथ'फोर ओंखारनानै मोजाङैनो जा जिखुनु खेल स्पर्ट्स काबादि जाथों बक्सिंआनो जाथों भलिबलानो जाथों बेबायदिनो आगोलनिफ्राय नाम दङ कार्बि आंलं जोंनि लांहिनि होनबाथाय बयबो मिथियो जोंनि बेस्टआव फ्राय साकरि एससिबि जाबाय बा जिखुनु आसाम पुलिसाव बहुत साख्रि जोंहा बयबो मिथियो बे समाव बे आदामोनानो जोंखौ फोरोंदों दिनै बिथांमोननि अननायावनो सेस्तायावनो जों बिथिं फैनो हादों गतिके आं बेखौनो बुंनानै दा गोदान खुदियाफोरखौ मोजां मोजां गेलेनानै जोंबायदि सासे सुनाम बानायनाय कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि बेखौनो खाम बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। फंबाय दीपक बसुमतारी बिथांखौ बे समाव आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायहरदों। दिनैनिफ्राय बिरफा रंजालु क्लाबनि दैदेननायाव 3 मास भलिबल बादा बेखेवदों भलिबलनि खेल होगोन आरो फोरोंनो मास्टार लाबोदों गलाघाटनिफ्राय फंबायानो 3 मास फोरोंगोन बायदिसिना क्लाबनिफ्रायबो बेयाव फैनो हागोन खुनु बादा गैया दा सोरबाफोर सिखायनो दङब्ला बिरफा रंजालु क्लाबनि आफादगिरि नेहाथारजों जगाजग खालामनानै नोंथांमोना टिम लाबोनानै बेयाव सिखायफैनो हागोन। दिनैनिफ्राय जागायजेनबाय 3 मास जागोन बिरफा रंजालु क्लाबनि दैदेननायाव भलिबल कचिं सेन्टार खालामनानै होदों 3 मासनि थाखाय कचारा फोरोंगासिनो दं।